दिनै बे भिडिअआव सावरायगोन जोङो थाखो 10नि सानखान्थि आयदानि खोन्दो 11 आखिनाय बेनिनो सोंनाय बिदां सोंथि 11.1 नि 2 नम्बर सोंनायखौ जों सावरायगोन। 2 नम्बर सोंनायाव दङ जोंनियावहाय 4 सेन्टिमिटार 5 सेन्टिमिटार आरो 2 सेन्टिमिटार आखान्थिनि मोनसे आखान्थिथाम आखि आरो बेनि उनाव सेथि आखान्थिथामनि मोखांसे आखान्थिफोर 3 बाहागोनि आखान्थिनि महरसे आखान्थिथाम आखि। जे बेवहाय जोङो मा खालामनांगौ जोंनियाहाय बे होखानाय आखान्थिथामनि ना नैबे बेबायदि जखानि आखान्थिथामनि जोङो मा खालामनांगौ आखान्थिनि जे जोङो मोनसे नैबेबायदि 4 सेन्टिमिटार 5 सेन्टिमिटार आरो 2 सेन्टिमिटार आखान्थि गोनां मोनसे आखान्थिथाम आखिनानै बे आखान्थिथामनि जोङो मा खालामनांगौ नोङो जेनाखि मोखांसे आखान्थिफोर ना बिनि रुजुथायखौ जोङो मायाव लिरनांगौ नोङो 3 बाहागोनि आखान्थिनि महरसे आखान्थिथाम जोङो आखिनांगौ जोङो ना। जोङो कुइसन नम्बर 1 आव मा सावरायदोंमोन जोंनियाहाय जे जोङो मोनसे होखानाय होखानाय हांखोखौ जों मा खालामनांगौमोन हांखो खोन्दोखौ जोङो होखानाय रुजुथायावहाय ना मोनसे हांखोखौ जोङो बा हांखो खोन्दोखौ जों होखानाय रुजुथायाव बेहाय राननांगौमोन जोङो ना। दानिया मा खालामनांगौ जों बे आखान्थिथामनि जोङो महरसे आखान्थिथाम आखिनांगौ जों बेवहाय सिगाङो जाय देरसिन आं बेखौहाय जायाहाय ना जाय लावसिन बेखौ आखिग्रोनानै लागोन जाय देरसिन बे आखान्थिखौहाय 6 आहाय देरसिन नालाय बेखायनो आङो मा खालामगोन बेवहाय 6 सेन्टिमिटार आखान्थिखौ ना आखिनानै लाग्रोगोन बेवहाय 6 सेन्टिमिटार जे जोङो मा खालामनांगौ बे चेप्टारावहाय जोङो आखिनाय ना आखिनानै जोङो मा खालामनांगौ जोङो सावगारिखौ आखिनानै जोङो आखिनायनि आगाफोरखौ लिरनांगौ ना आरो बेनिफ्राय जेब्ला जोङो मा खालामनांगौ नायबिजिरनाय ना बे नायबिजिरनायखौ जोङो जेब्लानाखि कुइसनावहाय लिरनो थिनगोन ना एग्जामावहाय अब्लाल' नोंसोर बे आखिनायखौहाय नायबिजिरनायखौ लिरबानो जाबाय ना आरो नायबिजिरनायखौ लिरनो थिनाबाथाय नोंसोर लिरना नाथाय बेवहाय आखिनायनि आगा आरो आखिनायाहाय बेखौ लिरथारनांगोन आरो ना आखिथारनांगोन आरो आखिनायनि आगाखौहाय लिरथारनो नांगोन। जे मा होनदों बेवहाय 6 सेन्टिमिटार आङो आखिनानै लाग्रोनोसै जोङो ना 6 सेन्टिमिटार आखिनानै लाग्रोबाय बेवहाय ना 6 सेन्टिमिटार आखिनानै लाबाय। जे दाना बेखौहाय मा मुं होनसै जोङो बे हांखोखौहाय AB ना AB जोङो हांखो खोन्दो मोनसे आखिनानै लाग्रोबाय जोङो AB समान 6 सेन्टिमिटारनि ना AB समान 6 सेन्टिमिटारनि जोङो मोनसे हांखो खोन्दो आखिनानै लाग्रोबाय जोङो ना। दानिया मा खालामगोन जोङो बेवहाय नैबे 4 सेन्टिमिटार आरो 5 सेन्टिमिटारखौ जों आखिगोन जोङो ना। होमबा मा खालामो बेवहाय 4 सेन्टिमिटारखौ जोङो कम्पासजों सुना लानोसै जोङो ना 4 सेन्टिमिटार जोङो कम्पासजों सुना लानोसै बेवहाय 4 सेन्टिमिटार नांगौ जोंनो ना 4 सेन्टिमिटार जखाखौ लाबाय जोङो ना नैयावहाय ना ओरैजाय 0 लाबाय 0 लानानै जोङो नायदो जोङो ना मा जागोन बियो बेयाव लायोबाथाय 4 सेन्टिमिटार जाबाय बियो ना 4 सेन्टिमिटार। दाना जोङो बे 4 सेन्टिमिटारखौ जोङो मानिफ्राय आखिगोन जोङो जायखिजाया माने आं बेवहाय एकौहाय मिरु लानानै एकौ मिरुहाय लानानै बेवहाय मोनसे बोरला आखिहरनोसै एकौहाय मिरु लानानै बेवहाय मोनसे बोरला आखिहरबाय आङो। दानिया मा खालामगोन बेथ' 4 सेन्टिमिटार जाबायना दानिया जों मा खालामनांगौ 5 सेन्टिमिटार दाना जोङो 5 सेन्टिमिटारनि जोङो बेबायदिनो जखा लादोलाय जोङो ना 5 सेन्टिमिटारनि जोङो जखाखौ लादोलाय जोङो कम्पासजों लाबानो जाबाय बेवहाय ना थिग गिदिर नांगोन। जुदि 5 सेन्टिमिटारनि देरद्रायबाय बेना 5 सेन्टिमिटार नालाय जाबाय बेना जोङो 5 सेन्टिमिटार लाबाय दानिया जोङो 5 सेन्टिमिटारखौ मा खालामगोन बिखौहाय जोङो बियावहाय मिरु लानानै जोङो नैबेखौहाय दानहरगोन आरो ना बेखौहाय बे नैबे जिनाखि मा होनो सिगांनि बोरला जोङो 4 सेन्टिमिटार लानानै आखिनाय ना बे बोरलाखौ जोङो बेवहाय दानसरबाय जोङो। अब्ला मा जाबाय जेब्ला जों बे दाननायावहाय फोनांगोन ना अब्ला नैबे आखान्थिया मा जागोन 4 सेन्टिमिटार जासिगोन बियो बे आखान्थिया मा जागोन 4 सेन्टिमिटार ना बे आखान्थिया 4 सेन्टिमिटार सरि दाननायाहाय जाबाय बेना जोङो नैबे जेरावहाय दानदोंना बेवहाय जों बेजों लानानै बोनांगोन जोङो ना जेराव दानदों बेजोंहाय जोङो बोबाय दानिया बेवहाय आरो फारसेथिं बिखै फोनांबायना अब्ला नैबे मा जागोन जोंनियाहाय नैबे मोनसे जासिगोन 5 सेन्टिमिटार। होमबा दानिया जोङो नैबेखौहाय मोनसेखौ मा मुं मोनसे जोङो C मुं होबाय जों ना बेखौहाय C। दानिया जोङो मा खालामनांगौ बे आखान्थिथामनि जोङो मोनसे ओरैबायदि आखान्थिथाम आखिनांगौ महरसे आखान्थिथाम जे नैबेयावहाय नायनांगोन जोङो नैबे जिनाखि बोखाव खोन्दो होनाय ना बोखाव खोन्दोखौ होनायखौ नायनानै लाग्रो बे बोखाव खोन्दो होनायाव मा दङ जोंनियाहाय 3 बाहागोनि 2 जे 3 बाहागोनि 2 होनाय दं बेयो ना
जेब्ला गाहायनियाहाय गिदिर जागोन बेना जेब्ला गाहायनिया गिदिर जागोन गोजौनिया फिसा जागोन अब्ला मा जागोन नैबे आखान्थिथामनि जों जिनाखि महरसे मोनसे आखान्थिथाम आखिनांगौना बियो मा जागोन नैबे आखान्थिथामनि फिसा जागोन आरो जेब्ला गोजौनियाहाय हमना लाबाय बेयावहाय 3 बाहागोनि 5 ना बेबायदि जायोब्ला मा जागोन जे गोजौनिया देरसिन जायोब्ला माने बे आखिनांगौ बेनि एखे रोखोमनि जोङो मोनसे महरसे आखान्थिथाम आखिनांगौब्ला मा जागोन बियो नैबे होखानाय आखान्थिथामनि मा जागोन बियो देरसिन जागोन जेब्ला गोजौनियाहाय देरसिन जायोना अब्ला मा जागोन आखान्थिथामाहाय जे गोदान आखिनांगौ आखान्थिथामा नैबिनि देरसिन जागोन आरो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आरो सिगाङाव जोंनिया मामोन हांखोनियावहाय जोङो 5/8 बेबायदि होदोंमोन ना कुइसन नाम्बार 1 आव अब्ला जों मा खालामोमोन नैबे रुजुथायखौ जोङो दाजाबनानै जोङो मा खालामोमोन जोङो बेवहाय ax रोदानि सायावहाय जोङो मा खालामना लायोमोन जोङो बोरला आखिना लायोमोन जोंना बोरला दानिया मा खालामनांगौ बिनियावहाय जाय देरसिन बेखौहाय जोङो नायनांगोन बेवहाय गाहायनिया देरसिन नालाय गाहायखौ नायगोन जोंना जे गोजौनिया देरसिन जानायमोनब्ला जोङो बे गोजौनिखौ लागोन माने बे बोखावखोन्दोआवहाय जाय देरसिन बेखौ लानानै जोङो मा खालामगोन जोङो ax रोदानि सायावहाय जोङो माखासे बोरला आखिगोन जोङो ना जे सिगाङावनो जोङो माबायदि आखि बेखौथ' मिथिखाबाय जे जोङो मा खालामनांगौ नैबे ab ना नैबे ab हांखो खोन्दोनि जों दानिया मा खालामगोन खनासा खना आखिना लानांगौ जोंना ab जोंहाय जोङो खनासा जानाय मोनसे खना आखिना लानांगोन जोङो ना मा होनो खनासा जानाय जोङो ax रोदा आखिना लानांगोन जे बेयावहाय जायखिजाया नोंसोर बेसे गुवार लायोना नाथाय 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन जानांगोन माने खनासा खना जानाय जानांगोन ना बेखौहाय आङो बेबायदि आखिनानै लाबायना दानिया मा खालामनांगोन जाय देरसिन बिसिबांथा जों मा खालामनांगोन जोङो बेखौहाय बोनानै लानांगोन जों ना बेयावहाय जाय देरसिन बियो 3 होमबा जोङो मा खालामनांगोन नैबे कम्पासखौ जोङो फुवारना लाबाय जोङो ना जे जोङो सिगाङाव जेसेबां गुवार लादों बेसेबां गुवारैनो जों मा खालामनांगौ बेवहाय जोङो आखिनांगौ जोङो ना बेवहाय बोरला आखिदो जोङो मोनबेसे जागोन बेवहाय 3आ देरसिन नालाय 3 ना 2 3 ना होमबा जों बेखौहाय मुं होनोसै नैबे मा जागोन जोंनियाहाय मुङाहाय बेयो x ना होमबा बेवहाय a1 a2 a3 बेनिफ्राय माजोंबो जोङो दानिया मा खालामनांगोन गाहायाव जा अनजिमा दं मोनसे गाहायाव जा अनजिमा दङ जोङो बेजोंहाय जोङो नैबे b आवहाय फोनांहरनांगोन दे दाजाबनांगोन जों b जोंहाय होमबा जोंना गाहायाव मा दङ 3 दङ बेना गाहायावहाय 3 दङ बेखायनो जोङो 3 जोंहाय जोङो फोनांजाबगोन जे गाहायावहाय जि दं बेजोंसो दे गाहायावहाय जि दङ बेजोंहाय जोङो फोनांजाबनांगोन 3 दं नालाय जोङो a3 जोंहाय जोङो नैबे b खौहाय फोनांजाबनानै लानांसिगोन जोङो ना दाजाबनानै लानांसिगोन जोङो दाना जोङो दाजाबनानै लाबाय जोङो ना दानिया जों मा खालामनांगौ नोङो नैबे आखान्थिथामनि जोङो महरसे आखान्थिथाम आखिनांगौ जों ना मा होनो जेनाखि मोखांसे आखान्थिफोर बे आखान्थिनि मा दङ 3 बाहागोनिनो आखान्थिनि जोङो मा खालामनांगौ जोङो महरसे आखान्थिथाम आखिनांगौ जे जों दानिया मा खालामनांगौमोन जोङो नैबेयावहाय ना जे जों कम्पासखौ जोङो जेसेबां गुवार लादों इसेबाङानो ना जे जोङो नैबेयावहाय जेसेबां गुवार लादों बेवहाय मोनसे बोरला आखिनानै ना नैबे हांखो आरो नैबे हांखोखौ जोङो हांखो खोन्दो नैबे हांखो खोन्दो मोननैखौ ना दानस'जासे जों मा खालामनांगौ जोङो बेवहाय बोरला आखिबानो जाबाय जोङो ना हांखो खोन्दो मोननैखौ दानस'जासे जोङो बोरला आखिदो जोङो बेवहाय बोरला आखिबाय जों ना दानिया मा खालामनांगोन जोङो बेवहाय मा दङ गोजौआवहाय 2 दङ ना नैबे गोजौआवहाय 2 दङ मा होनो गोजौआवहाय 2 दं होनबा जोङो मायाव लागोन जोङो 2 आवहाय ना फार्स्टआ मा जानांगोन जोङो गोजौनिया ना 2 जागोन जोंना 1 2 नैबे a2 आवहाय लानानै जोङो बेवहाय जेसेबां गुवार ना इसेबां गुवारनो जोङो बेयावहायबो मा खालामनांसिगोन जोङो बोरला आखिनांसिगोन जों ना बेयावबो जोङो इसेबां गुवारैनो बोरला आखिना लादो जोङो ना दानिया मा खालामदो नैबे दाननाय बोरलाया बेसेबां गुवार बेखौ जोङो सुना लादो जोङो ना बेयावहाय बेसेबां गुवार जों बेखौ सुनानै लादो जोङो जाबाय बेना बेसेबां गुवार दानिया मा खालामनांगोन जोङो नैबे बोरलाया ax रोदाखौ दानस'नायनिफ्राय ना बे दानस'नायनिफ्राय जोङो नैबे बोरलाखौ दानजासे जोङो बोरला आखिदो जोङो ना दानस'जासे बेवहाय दानस'वासै बियो ना बेखौहाय जोङो सिगांनिखौ जोङो जखाखौ सुनानै लानानै बानायफिनबानो जाबाय ना सिगांनि जखाखौ सुनानै जोङो दानस'फिननोसै जोङो ना बेसेबां गुवार बेवहाय बेसेबां लादोंमोन जों बेखौहाय सुनानै जोङो दानस'फिननोसै जोङो ना बेसेबां गुवारमोन बियो ना होमबा जों बेयाव लानानै जोङो बेखौ आखिफिननोसै जाबाय दानिया मा खालामदो बेखौहाय जोङो नैबे a2 जोंहाय जोङो नैबे दाननायखौ ना जोङो फोनांजाबदो दा बेजोंहाय मोनसे हांखो खोन्दो बोदो
अब्ला मा जाबाय बियो नैबिनि लिग जाबाय बिना बिनि लिगै जोङो मोनसे हांखो खोन्दो बोबाय जोङो अब्ला बेखौहाय जोङो दानिया मा मुं होगोन जोङो बेखौहाय बी डैश मुं होबाय जोंना दाना जोङो मा खालामबाय नैबे आखान्थिथामखौ जोङो नैबे आखान्थिथामनिसो जोङो महरसे आखान्थिथाम आखिनांगौ माबायदि जे नै बाहागोनि 3 रुजुथायनि जोङो ना नै बाहागोनि 3 बेबायदि महरनि जोङो मा खालामनांगौ जोङो मा होनो आखान्थिनि जोङो महरसे आखान्थिथाम आखिनांगौ जों दाना जों मा खालामदों बे सि दा दहायनि बायदिनो जोङो नैबेयावहाय ना नैबे सिखौ मिरु लानानै जोङो बेवहाय मा खालामदो बोरला आखिदो जोङो ना बेनिफ्राय बेवहाय जेसेबां गुवारै जोङो बोरला आखिदोंना थिग बेसेबांनो जोङो नैबे सियाव बियावहाय सरि बी डेशआव लानानै जोङो बेवहायबो बोरला आखिबावबानो जाबाय ना बेवहायबो जोङो बोरला आखिदो जोङो आखिबाय जोङो ना बोरला आखिबाय दाना नैबे बेसेबां गुवार बेखौ सुदो जोङो ना नैबे बेसेबां गुवार बेखौहाय जोङो सुदो दानिया जाबाय बेना बेसेबां गुवारखौ लाबाय जोङो दानिया मा खालामदो नैबेयाव बिनिफ्राय जोङो बेखौहाय जोङो दानस'दो जोङो ना नैबे बोरला मोनसेखौ जोङो दानस'हरदो जों दानियाहाय अब्ला बेवहाय दानस'गोन बियो ना दानिया जोङो मा खालामदो नैबे बिनिफ्राय जोङो नैबेनि दानस'नायनि गेजेरजों जोङो मोनसे हांखो बोदो जोङो ना अब्ला मा जागोन बियो बी सिनि लिग जागोन जोंनिया ना बी सिनि लिग बियो अब्ला मा जागोन बियोहाय अब्ला नैबे आखान्थिथाम मोननैयानो ना नैबे आखिनायानो जोंनियाहाय मा जाबाय 3 बाहागोनि 2 माने आखान्थिनि महरसे आखान्थिथाम बियो ना दाना जोङो बे सावगारिखौ आखिखांबाय जोङो ना सावगारिखौथ' जोङो आखिखांबाय बेखौ मा मुं होनोसै जोङो सी डैश दाना मा जागोन जोङो आखिनायनि आगा जोङो आखिनायनि आगा लिरनांगौ जोङो ना आखिनायनि आगा बिनिफ्राय मा होनदों जे नायबिजिरनायखौ जोङो मा खालामनांगौ नायबिजिरनायखौहाय जेब्ला लिरनो होगोन अब्ला लिरबानो जाबाय ना ओमफ्राय लिरनो होबाथाय लिरनाङा नाथाय आखिनायनि आगाखौ आरो नैबे सावगारिखौ जोंनो नांथारगोन ना बेखौहाय जों बानायथारनांगोन जों आखिनायनि आगा होमबा आखिनायनि आगायाव जोंना 1 नाम्बारावहाय मा जागोन जों मा खालामना लाग्रोदों जोङो ए बी ना दोंसे हांखो खोन्दो जोङो मा खालामगोन बेवहाय सिगाङावहाय ना सिगांनिफ्राय जोङो मा लिरबोदों बेखौ लिरबानो जाबाय दोंसे हांखो खोन्दो ए बी बेसेबां सेन्टिमिटारनिमोन बियो 6 सेन्टिमिटार बोनाय जाबाय ना ए बी होनो दोंसे हांखो खोन्दो ए बी समान 6 सेन्टिमिटार बो ना दोंसे हांखो खोन्दो ए बी 6 सेन्टिमिटार बो बा आखि ना आखि बेनिफ्राय 2 नाम्बाराव मा खालामदोंमोन जोङो 2 नाम्बारावहाय ए बी जोङो 6 सेन्टिमिटारनि जोङो हांखो खोन्दो जोङो दोंसे हांखो खोन्दो बोखांनायनि उनावहाय ए खौ मिरु खालामनानै जों मा खालामदोंमोन जोङो 4 सेन्टिमिटारनि मोनसे बोरला आखिदों जों ना आरो जोङो बिनि उनावहाय बी खौ जोङो मिरु खालामनानै 5 सेन्टिमिटारनि जों मोनसे जखानि जोङो बेवहाय मोनसे सखावनि ना सखावनि जों मोनसे बोरला आखिदों जोङो ना अब्ला बिसोर मोननै मा होनो बोरलायाहाय मायाव दानस'लायदों बिसोरो सि बिन्दोआवहाय दानस'लायगोन ना होमबा मा जाबाय बेवहाय ए बिन्दोखौ मिरु खालामना मा खालामदोंमोन जोङो बेवहाय ए बिन्दोखौ मिरु खालामनानै नैबेयावहाय ना ए खौ मिरु खालामनानै बेसेबांनि सेन्टिमिटारनि बोदोंमोन जोङो 4 सेन्टिमिटारनि सखाव 4 सेन्टिमिटार मा होनदों 4 सेन्टिमिटार सखावनि बोरलाबो ना बोरलाबो एखे रोखोमैनो मा खालामो जोङो एखे रोखोमैनो बी खौहायबो जों मा खालामदों बी खौ ना बी बिन्दोखौ मिरु खालामना मा खालामदों जों दानिया 5 सेन्टिमिटार सखावनि ना 5 सेन्टिमिटार सखावनि जोङो मा खालामदों 5 सेन्टिमिटार सखावनि बोरलाबो अब्ला मा जागोन बेफोर बोरलाया मा जागोन
गावजों गाव सिबिन्दोआव दानस'लायगोन ना गावजों गाव दानस'लायगोन आरो मा जागोन बिनिया दानस'लायगोन दानिया जों मा मोनो दानिया जों मोनो मा जागोन AC नि समान बेसेबां मोनखो जोङो AC नि समान मा जागोन होनबा जोंनियाहाय AC नि समान 4 सेन्टिमिटार ना AC नि समान 4 सेन्टिमिटार आरो मा जागोन BC नि समान बेसेबां जागोन जोंनाहाय 5 सेन्टिमिटार ना आरो मा जागोन नैबे ABC आनो मा जागोन जोंनाहाय नैबे ABC आनो आखिनो गोनां आखान्थिथाम जोंनिया ना दायो आखान्थिथाम ABC आनो आखिनो गोनां आखान्थिथाम बेयो ना दानिया जोङो बेखौ मोनबाय दानिया जोङो स्टेप नम्बर 3 आवहाय माने जों मा खालामदोंमोन जोङो बेखौहाय आखिखांनायनि उनाव ना नैयावहाय मा खालामबाय जोङो AB खौहाय ना AB जों जोङो खनासा जानाय AX रोदा जोङो आखिबाय जोङो ना दानिया मा खालामबाय जोङो AB जों खनासा जानाय मा होनो खालामदों जोङो दोंसे AX रोदा बोबाय जोङो ना AX रोदा बोबाय जोङो बोनाय जाबाय दाना मा खालामदोङो 4 नाम्बारावहाय जोङो बे रोदाखौ बोखांनायनि उनावहाय बेयावहाय मोनबेसे जोङो बोर लाखिदों मोनथाम ना ओमफ्राय मोनथाम बिन्दोफोर होदों जोङो मोनथाम बिन्दोफोर A1 A2 आरो A3 खौ जों मा खालामदोङो A3 खौ AX रोदानि सायावहाय फज'दों जों ना AX रोदानि सायाव फज' जाहाथे मा जायो बेवहाय जाहाथे A1 नि समान मा जागोन A1 नि समान A1 A2 ना A1 A2 समान A2 A3 जायो बेयो ना दाना जोङो 5 नाम्बाराव जोङो मा आखिदों जों दानियाहाय नैबेखौहाय होखांनायनि उनावहाय ना मा खालामबाय जोङो A3 जोंहाय जोङो B खौ फोनांजाबबाय जों ना A3 जोंहाय जोङो B खौहाय फोनांजाबबाय A3 B खौ दाजाब ना A3 B खौहाय दाजाब जोङो A3 B खौहाय जोङो दाजाबबाय जोङो ना दानिया जोङो 6 नाम्बारावहाय ना 6 नाम्बाराव जोङो जोङो AB खौथ' बेवहाय A3 B खौहाय जों दाजाबखांनायनि उनावहाय मा जागोन जोंनाहाय 6 आवहाय जों मा खालामगोन A2 खौहाय ना A2 बिन्दोनि गेजेरजों जोङो A2 बिन्दोनि गेजेरजों जों मा खालामदोंमोनलाय A2 बिन्दोनि गेजेरजों जोङो मा खालामदोङो A3B नि लिगै मा खालामदों A3B नि लिगै जोङो मा खालामदोङो AB खौहाय ना AB खौ B देश बिन्दोआव दानस'जासे ना बिन्दोआव दानस'जासे जों मा खालामदोङो दानस'जासे मा होनदोङो जोङो A2 B देश दोंसे हांखो खोन्दो बोरो ना A2 B देश दोंसे हांखो बो जों मा खालामदों जोङो A2 बिन्दोनि गेजेरजों जोङो नैबे A3B नि लिगै जोङो नैबे AB खौहाय B देशआवहाय B देश बिन्दोआव दानस'जासे जों मा खालामदों A2 B देश जोङो हांखो बोदों जों ना दोंसे हांखो बोदों दानिया जोङो 7 नाम्बारावहाय ना 7 नाम्बाराव बेबायदिनो जोङो मा मोनदों जोङो नैबे B देशखौहाय मिरु लानानै ना B बिन्दोनि गेजेरजों बा B बिन्दोनि गेजेरजोंहाय बेवहाय ना सरि B बिन्दो नङा B देश बिन्दोनि गेजेरजों मानि लिगै जोङो BC नि लिगै ना
BCनि लिगै मा खालामदों जोङो BCनि लिगैहाय नैबे AC खौहाय ना AC खौ C देश बिन्दोआव दानस'जासे ना दानस'जासे मा खालामदों जोङो नैबे B देश C देश ना B देश C देश दोंसे हांखो बो जोङो बेखौहाय बोबाय जोङो ना अब्ला जोंना बेनो मा जाबाय जोंनियाहाय अब्ला आखान्थिथाम नैबे A B देश C देश जोंनाथ' A B C आथ' जों सिगां आखिनाय ना जे बिनिनो जोङो मा खालामनांगौ जोङो 3 बाहागोनि 2 रुजुथायनि माने आखान्थिफोर जोङो आखान्थिनि जोङो महरसे आखान्थिथाम आखिनांगौ अब्ला जोंनि आखान्थिथाम आखिनांगौआ A B देश C देश आनो ना बेनिखायनो अब्ला मा जाबाय जोंना आखान्थिथाम A B देश C देश आनो आखिनो गोनां आखान्थिथाम दा जोंना मा दङ नायबिजिरनाय जोङो नायबिजिरनायखौ जेब्ला मा खालामगोन लिरनो होयोना फरिखायाव अब्लाल' लिर आरो लिरनो थिननाय गैयाब्लाथाय खालि बे आखिनाय आरो आखिनायनि आगा बेफोरखौ लिरबानो जाबाय ना दाना जों मा खालामगोन नायबिजिरनायाव जोङो ना नायबिजिरनायाव जोङो बेवहाय बे मोनसे आखान्थिथाम जोङो बेवहाय जोङो लायोब्ला बेबायदि आखान्थिथाम मोनगोन जोङो ना बेवहाय मा मोनगोन जोङो A बेनिफ्राय जोङो मोनगोन बेयो ना A B C A B C आरो नैबे जाहैबाय B देश C देश ना B देश C देश माने बेबायदि महराव जोङो बेखौ नैबेखौ आखिलायनाङा जोंना नायबिजिरनायावबो बेखौ आखिलायनाङा आं जास्ट बेवहाय खोन्थादों आखिनानै माने बेखौ खोन्थानायावहाय माने मा जादों बेवहाय नैबे आखान्थिथाम ना बे आखान्थिथाम नैबे आखान्थिनि नैबे हांखोआ ना माने लिगैहाय नैबिसोर आखान्थि मोननैखौ दानस'दों अब्ला जोंनियाहाय BPT माने गुदि सिनायथि थारबुंथि बायदि मा जायो जेब्ला जोङो लिगैहाय दानस'योना अब्ला मा जायो जोंना नैबे आखान्थि मोननैनि रुजुथाया मा जायो समान जायो ना होमबा जों नैबेयावहाय नैबे आखान्थिथामावहाय ना नैबे आखान्थिथाम मोननैयावहाय नैबे आखान्थिथाम आरो बे आखान्थिथाम ना बे आखान्थिथाम मोननैयावहाय जों मा मोनगोन अब्लाहाय नायबानो जाबाय जे बे आखान्थिथाम मोननैयाव ना मा होनो बेवहाय नायबिजिरनाय बे नायबिजिरनायावहाय ना बे नायबिजिरनायाव मा जायो जोंनियाहाय नैबे आखान्थिथाम मोननै ना नायबिजिरनाय आखान्थिथाम A B C ना A B C आरो मा जायो A B C आरो आखान्थिथाम A B देश C देश A B देश C देश बेयावहाय मा जायो नैबे ना BCनि लिग मायाहाय B देश C देशाहाय ना अब्ला मा जागोन बेनिखायनो मा जागोन बेवहाय बे जाबाय आखिनायनिफ्राय जों मोनो जोंना आखिनायनिफ्राय बेयावहाय आखिनायनिफ्राय बिसोर मोननैयाहाय लिग होनानै जोङो मोननो हायो जों ना बेनिखायनो मा जागोन जे लिग जानाय लोगो लोगो मा जागोन बेवहाय बिसोरनि आखान्थिनि रुजुथाय ना A B देश अपन मा जागोन बेवहाय A B देश B देश B ना B देश B नि समान मा जागोन बेवहाय A C देश अपन C देश C जागोन बेयो ना नैखौहाय बेजों बानायग्रोआलासिनो ना बे आखान्थिथाम मोननैजों बेखौ बानायग्रोआलासिनो जोङो मा खालामग्रोना लागोन नैखौहाय ना बेखौ लिरालासिनो जोङो मा खालाम नैबेखौहाय ना नैबे आखान्थिथाम मोनखौ लाग्रोगोन जोङो ना नैबे A2 B देश A3 B बेखौ लाना बानायग्रोनोसै ना बेनिफ्राय जों मोनगोन जोङो अब्ला जों बेवहाय मा मोननो हागोन जोङो ना बेखौ दानफिनसै आङो एसेखौ दानफिनजोबसै ना गोदानै बानायसै बेवहाय अब्ला मा जागोन जोंनियाहाय नायबिजिरनायावहाय जों मा मोनगोन जोंनियाहाय बेयाव A3 दा बे A3 बे मा जायो बा नैबेसोरनो सरि नैबे A3B आहाय मानि लिग जोंनियाहाय बेवहाय A2 B देशनि लिग बेयो ना A2 B देशनि लिग मानिफ्राय बियो आखिनायनिफ्राय ना
आखिनायनिफ्राय जों बेखौहाय बिसोर मोननैखौ जोङो लिक होनानै मोननो हाबाय जोङो ना आखिनायनिफ्राय जोङो बिसोर मोननैखौ जोङो लिक होनानै जोङो मोनबाय अब्ला लिक जानाय लोगो लोगो बेनिफ्रायनो मा जागोन बेवहाय A2 आपन मा जागोन माने बिसोर आखान्थि मोननैनि रुजुथाय ना A2 A3 नि समाव मा जागोन बेवहाय नै बिसोरो ना A B dash upon B dash B मा थिउराम बियो बा BPT थिउराम होननानै बुङो जों बेखौ ना माने गुदि स्रेंथि थारबुंथि एबा बेखौनो मा होनना मिथियो जोङो टेल्सनि थारबुंथि होननानैबो जोङो मिथियो जोङो ना नाथाय बेवहाय मा दङ नाथाय मा जागोन जे बेयाव मा जायो जोंनियाहाय A2 ना A2 आरो A2 A3 बेवहाय मा जायो A निफ्राय A2 सिमनि मा होनना बेसेबां जागोन बियो 2 बियो ना 2 आरो A2 निफ्राय A1 माने 1 माने बिसोरखौ जों माने 2 आरो 1 नि रुजुथायावहाय दं बियो ना मोननैखै 2 आरो बेखैजाय 1 बेबायदि रुजुथायाव दङ बा बेबो मानिफ्राय बियो बेबो जोङो आखिनायनिफ्राय जों मोननो हायो जोङो ना बेबो जोंनिया मा जागोन आखिनायनिफ्राय बियो ना आखिनायनिफ्राय बेखौ जोङो मा खालामना लाबानो जाबाय नाम्बार 2 होनना लाबानो जाबाय जोंना नाम्बार 2 दाना मा जागोन बेनिखायनो 1 आरो 2 निफ्राय जों मोनगोन बेवहाय ना 1 आरो 2 निफ्राय जोङो माने आखिनि मोननायाथ' एखे जाबाय ना अब्ला नैबेबो आगदानियाबो मा जागोन बेवहाय समान जागोन आरो अब्ला मा जाबाय बियो B dash B बिनि समान मा जागोन 1 बाहागोनि 2 दाना जों बेखौहाय जोङो सोलायनोसै जोङो ना माने जोंनियाहाय जोङो बेखौहाय उल्थायोब्ला मा जागोन बियो B dash by B खौहाय जोङो गोजौआव लांब्ला A B dash खौ गाहायाव लांबा मा जागोन जोंना नैबेबो सोलायगोन जोङो ना होमबा 1/2 जाबाय बियो बेखौ जों मा खालामबाय नाम्बार 3 दानिया मा जागोन जोंनियाहाय दानिया जों मा खालामनांगोन मा मोनो जोङो दानियाहाय बेवहाय ना नैबे AB जेनाखि AB बिनि रुजुथाय ना AB आरो मा होनदों नैबे AB आरो AB dash नि रुजुथाय A dash B नि रुजुथायनि समान मा जागोन जोंनाहाय AB होननाय लोगो लोगो मा मोनो जों बेवहाय AB होननाय लोगो लोगो AB dash ना AB dash प्लास मा जायो B dash B मा जागोन बेवहाय मा जागोन होनदों जोंनियाहाय AB dash जागोन बे ना AB dash प्लास B dash B गाहायनिखौ जोङो जे दं ओरैनो लादो जोङो ना अब्ला मा मोनबाय जोङो AB dash बेखौ जों आलादा आलादा लिरना लानोसै जों ना AB dash प्लास माने बियो गाहायनियाहाय मोननैखौबो रानदों बियो ना गोजौनि मोननैखौबो रानगोन बियो होमबा बेयावहाय मा जागोन बेखौ मोनसे आलादा बियो रानगोन बेखौ मोनसे आलादा जोङो आलादा आलादा लिरबाय आरो ना गुबुन गुबुन लिरबाय नालाय अब्ला मा जाबाय बेयावहाय AB dash दानिया बिसोर मोननैजों एखे ना एखेजों एखे रानोब्ला मा जागोन बियो 1 मोनगोन जों ना प्लास दाना जोङो B नैबेयावहाय नाय B dash B upon A B dash नि समान मा मोनदों जोङो 2/1 ना सरि 1/2 होमबा बेवहाय जोङो बिनि मानखौ लिरबाय जों ना होमबा मानिफ्राय जों बेखौ मोनखो जोङो 3 निफ्राय जोङो मोनबाय ना 3 नाम्बारनिफ्राय जोङो नैखौ फज'बाय अब्ला मा जाबाय बियो जोंनि सानजाब्ला 2 दाजाबसे अब्ला मा जागोन बियो 2 बाहागोनि 3 दाना अब्ला बेखौहाय जों मा खालामदो बिनि समान जोङो उल्थायोब्लाथाय ना जे जोङो मा खालामनांगौ होनदों जोंनियाहाय आखिनांगौआ नैबे गोजौनिया ना जाय आखिनांगौ देश गोनां बे गोजौआव थाहैगोन आरो सिगांनियाहाय गाहायाव नैबे गाहायनि जोङो सिगांनि मा होनो बेवहाय सिगांनि आखान्थिथामनिसो जोङो मा खालामनांगौ महरसे आखान्थिथाम जोङो आखिनांगौ ना रुजुनानै अब्ला मा जागोन सिगांनियाहाय गाहायाव थागोन आरो आखिनांगौआहाय गोजौआव थागोन बेयो ना बा उल्थायोब्ला नैयाहाय मा जागोन गोजौआव थांगोन 3आहाय गाहायाव फैगोन बेयो ना होमबा बेखौ जोङो मा लादो नाम्बार 4 होबाबो जाबाय ना आरो होआबाबो जाबाय जेबो नङा बेखौहाय होमबा बेखौहाय जोङो नाम्बार 4 होनना लानोसै ना नाम्बार 4 दानिया जों मोनो दानियाहाय मा मोनो जों बेवहाय नैबे मोनसे आखान्थिथामनिफ्राय ना जोंथ' नैबे मोनसे आखान्थिथामाव नायदोंमोन दाना नैबे मोनसे आखान्थिथामाव BCआहाय मानि लिक जासिगोन जोंना B dash C dash नि लिक जासिगोन बियो ना होमबा मा जाबाय बेवहाय
BC याहाय ना BC याहाय मानि लिग जासिगोन B dash C dash नि लिग मानिफ्राय मोनगोन जोङो आखिनायनिफ्राय बियो दा आखिनायनिफ्राय जाबाय बियो होमबा आखान्थिथाम दानिया A B dash C dash आरो मा जाबाय आखान्थिथाम A B C याव नैबे आखान्थिथाम ना नैबे आखान्थिथाम A B C आरो A B dash C dash बे मोननै आखान्थिथामावहाय ना बे मोननै आखान्थिथामखौ जोङो नायोब्ला मा मोनो जोङो आखान्थिथाम मोननैयावहाय ना आखान्थिथाम मोननैयाव मा जागोन आखान्थिथाम A B dash C dash आहाय मानि महरसे जागोन आखान्थिथाम A B C नि महरसे माबेबायदिहाय A B C नि महरसे बे जाहैबाय जे जोङो बेवहाय मा होनो माबाजोंबो नायनानै बानायनो हायो जोङो बिपिटि थिउरामजोंबो बे मा जाहैबाय दानिया बिनि धोरोमनो आखान्थिथामनि धोरोमफोरजों खान्थि बायदियै ना खान्थि बायदि खना खान्थि बायदियै ना माबोरैहाय बेवहाय नाय माबोरै बियो महरसे जायो ना बे मोनसे बेवहाय ना बेवहाय माबोरै बिसोर मोननै आखान्थिथामाहाय महरसे जादों जे बेवहाय मा जायो जे नैबेसोरो मोननैया लिग नंगौना नङा ना बिसोर मोननैयाहाय लिग जादों नैबेसोर मोननै हांखोआहाय लिग जेब्ला मोनसे मोननै लिग हांखोखौ जुदि मोनसे दानस'ग्राया दानस'बाय अब्ला बिसोरनि मोखांसे खनाफोरा मा जायो समान अब्ला नैबे खनाजों नैबे खनाया मोखांसे आरो नैबे खनाजों नैबे खनाया मोखांसे नंगौना नङा अब्ला बिसोर खनाया एखे नंगौना नङा ना होमबा बिसोरनि खनाफोरा एखे जायोब्ला आरो नैबे खनायाथ' बिसोरनि आगोसार खनाखा बेना होमबा बिनि मोनफ्रोमबो खनाफोरा मा जाबाय बिसोर मोननै आखान्थिथामनि खनाफोरा समान अब्ला मा जागोन जे खनाफोरा समान जानाय लोगो लोगो बे आखान्थिथामा मा जायो महरसे बियो ना होमबा बे जोंनाहाय खना खान्थि बायदि मा जाबाय जोंनियाहाय बिसोर मोननै आखान्थिथामाहाय महरसे बेखौहाय जोङो चेप्टार 6 आवहाय मोनदों जोंना बेहाय समान जाबाय दानियाथ' जोङो बिसोर मोननै आखान्थिथामखौ जोङो महरसे मोनबाय जोंना आखान्थिथाम मोननैया महरसे जानाय लोगो लोगो दानिया मा जायो बिसोरनि आखान्थिफोरनि रुजुथाया मा जागोन समान जागोन बेवहाय ना होमबा A नै बियो दानिया मा जासिगोन होमबा बेवहाय बिसोरनि आखान्थिथामनि रुजुथाय ना A B dash upon A B बिनि समाव मा जासिगोन जोंनाहाय A C dash upon A C समान जाबाय बेना होमबा दाना मा जागोन बेवहाय नैबेनि समान जोंना मा मोनदों A C ना बेवहाय मा जागोन B dash नैबे B dash मा जागोन बियो C dash आरो B C होमबा बिसोर आखान्थिफोरनि रुजुथायफोरा मा जाजोब्बाय बिसोर गासिबो समान जाजोब्बाय बियो ना होमबा मा जाबाय बेवहायथ' जों मोनदों B dash C dash upon B C नि समान मा मोनदोंमोन जोङो 3/2 मोनदोंमोन जों ना मानिफ्राय 4निफ्राय जोङो 4 नाम्बारनिफ्राय ना 4 नाम्बारनिफ्राय बेखौहाय जोङो मोननो हादों जोङो ना 4 नाम्बारनिफ्राय बेनिखायनो मा जाबाय बेनिखायनो बेयावहाय ना जों मोनबाय जे आखान्थिथामाहाय मा जायो बिनिया बेखौ लिरलाङो ना बेनिफ्रायनो जों मोनबाय जे जेनाखि गोदान आखान्थिथाम ना जेनाखि गोदान आखान्थिथाम बियो मा जाबाय होखानाय आखान्थिथाम बे होखानाय आखान्थिथामनि मा जागोन बियो महरसे जागोन बियो ना जेरावनाखि बिसोरनि आखान्थिफोराहाय मा जागोन 3/2 नि मा जागोन बियो समान जागोन बियो ना मोखांसे आखान्थिफोरनि नैबे आखान्थिथामनि मोखांसे आखान्थिफोरनि मा जाबाय आखान्थिनि मा जागोन 3/2 नि महरसे जागोन बियो ना होमबा बेखिनियानोसै